मा जाखो बुं सोरनि नोंनि आरो आगैनि लोगोफोरनो दिन्थिनो फैलाय थुदो सोलो नन्दिता आरो नन्दिनीनि गस्ला लाबोदों लोगोफोरनो एसे दिन्थिनो नागिरदों दे नन्दिता लोगोफोरनो फ्लेगखौ गोजौ लाबा फ्लेगखौ बुथुवा लानाय बा आखायाव ला बिदि दोननो मोना दे दामाइसानि आरो आंनि नै नोंथांमोना बयबो नन्दितानि गांसे गस्ला आरो नन्दिनीनि जरासे गस्ला लाना फैदों लोगोफोरनो दिन्थिलाय नन्दिनीनि गस्लाखौ जागोन ना जाया बुथु दिन्थिलाय माबाखौ दा गोदान जोनोम जानाय होननानै बुङो निउ बर्न बेबिनि नङा होमबा आखाइ गोलाव फैयाखैनो नन्दिता बा दसे रथ' हा जागोन नन्दिनी मामा नोंनो गोदान गस्ला लाबोदों आरो हाफपेन्टखौ दिन्थिलाय हाफपेन्टखौ आयो आनिया जाय apa ada masih surprise आरो नन्दितानिखौ नायलाय नन्दिता नोंनि फ्लेगखौ आखायाव लादो independen di nah सोना नायदो मोजां जागोन ना apa मा होनदो गोलोद्रा फेन्सि आरो दे ए